खुलुमबाय गुबुन मोनसे आयदाखौ लानानै आं फिन फेसबुक लाइभआव फैफिनदों जिहेतु जोङो बर' साफ्रोमबो सुबुङा बे बिथिंफोरखौ क्लियारलि मिथिना लानाया बयनिबो गोनांथि दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथानि जिहेतु वन अफ द सिगनेटारि अर्गेनाइजेशन आरो स्टेक होल्डार आरो बे गोरोबथायाव एनडिबिनि मोनब्रै आफाद इउबिपिअ जों बयबो ज'है दङमोन आरो दिनैबो जों ज'यैनो एखे स्पिरिट एखे सानथौ एखे सिन्थाजोंनो जों खामानि मावगासिनो दङ दा कार्बि आंलं आरो राभा हासं बे मोननै ओनसोलाव माखासे जिखिनि थासारि सम नुजादों बे थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खोब कसियासलि आरो खोब सिनसियारलि जोङो गोथौहै इसिङाव हाबनानै जों खामानि मावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मट'आनो जाबाय बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोननि सेफगार्ड बिथांमोननि प्रटेक्शन बिथांमोननि सेफ्टि सिकिउरिटि जोंनि आइडेन्टिटी जोंनि लैंग्वेज आरो कालचार बेखौ प्रिजार्व खालामनायजों लोगोसे बेखौ प्रमोशन खालामनाय आरो बर' सुबुङा जि ओनसोलाव रायजो जानाय दङ बे ओनसोलनि हा हुखौ रैखाथि होनाय आरो जायखिजाया बर' सुबुंनि सायाव इनाय थासारि जायोब्ला बा बिनि सायाव जुदि इनजास्टिस जायोब्ला सोरबाया जुदि दमन खालामनो नागिरोब्ला बिनि सायाव न्याय आरो जास्टिस नागिरनानै जोंनि मोनथायखौ लानानै जोङो उदाङै जोङो बयजोंबो गोरोबनानै थांना थानाय जों रावनिबो अन्याय रावनिबो हिंसा आरो रावखौबो जोङो इनाय सानफेराखै आरो सानबोफेराखै नाथाय जेब्ला जोंनि सायाव सम आरो थासारिनि माने बै समफोराव आरो दिनैबो माब्लाबा जोंनि सायाव जेब्ला दमन जादों जोंनि सायाव जेब्ला इनजास्टिस जादों जोंनि सायाव जि समाव डिसक्रिमिनेशन बैखम्य जादों जोङो जेब्लायबो आवाज जोङो दैखांनो गणतान्त्रिक भाबै आरो सरकारा खोनासंनो बाध्य जादों दा बे बिथिङाव कार्बि आंलं जिल्लायाव बा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव बर' फिसाफोरा उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो बेयाव रायजो जानानै दं आरो 1951 मायथाइयाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल जेब्ला सिक्रिडेल सोरजिनाय जायो आरो नर्थ कासार हिल माने अट'नमास काउन्सिल जेब्ला सोरजिनाय जायो बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि समनि सिगांनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बे ओनसोलाव रायजो जानाय दं आरो जुदि जोङो नायो कार्बि आंलंआव 50निफ्राय 60 रोजानि बारा बेयाव बर' सुबुंनि पपुलेशन गैया बेखिनियाल' बेयाव दङ आरो बर' सुबुं अनजिमायाबो गोबां बेयाव बाङाखै खारन बर'नि जि फेमिलि प्लेनिं आरो जि दानि जि पपुलेशन ग्रोथ बेयो जथेस्थ माने जोंनि पपुलेशन ग्रोथआ खम जालांगासिनो दङ मालाबा थैनायनि संख्या बारायदों जोनोमनि हारा खमायदों आरो बिनि थाखायनो बे मोनसे थासारियाव एन्टायर बर' हारिया दिनै पपुलेशन बिथिंखौ नायोब्ला जों बेबायदि नुयो दा कार्बि आंलंनि बर' कसारि जि बर' सुबुंफोरा जि बेयाव जुगनिफ्राय थांनानै दङ आरो बिथांमोना दिनै हाजोआरि एसटिनि मर्यादाखौ दिनैसिमबो मोननो हायाखै 2003 सनाव कार्बि आंलंनि बर' कसारिनि थाखाय हाजोआरि मर्यादानि थाखाय एकर्डआव लिरनाय जादोंमोन बिटिसि सुक्तियाव आरो 2020 सुक्ति जाजासिम जिहेतु बे दफाया इमप्लिमेन्टेसन जायासै बा बियो बे मर्यादाखौ माने जोङो मोननो हायाखै 2020 नि 27 जानुवारिनि बे एकर्डआव फिन खेबसेबाव कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि एसटि मर्यादानि मेटार खोथाखौ बेयाव रोखायै लिरफिननाय जादों आरो भारत सरकारखौ बै समावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा एकर्ड सिगनेटारि लिडारफ्रा क्लियारलि बुंनाय जादोंमोन जे जि सुक्तिनि धारा बायदि आधाराव बे जेंनाया जोबनांगौ दिनै जोबासै फिन बेखायनो बे दफाखौ जोङो लाबोफिननो बाध्य जादों आरो भारत सरकारनि कमिटमेन्टआ जाहैबाय जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि बर' सुबुंफोरनो एसटि हिलनि मर्यादा होगोन बे मोनसे बिथिं आरो जोङो जुदि कार्बि आंलंनि अट'नमास काउन्सिलनि गोलाव समनि जुदि बेयाव गुबुन सरकार फैदों मालाबा कंग्रेसनि मालाबा एएसडिसिनि सरकार फैदों मालाबा दिनै बिजेपिनि माने बेयाव काउन्सिल सरकार दङ
गुबुन गुबुन हान्जाया गुबुन गुबुन दैदेनगिरिनि नेतृत्वआव कार्बि आंलं काउन्सिलाव सरकार दाजादों आरो बै समाव जयन्त रम्पिया जि समाव कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारमोन 1991 आव बेयाव मोनसे सिद्धान्त डिसिसन लानाय जादोंमोन CEC आव मोनसे रिजोल्युसन लानाय जादोंमोन जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि सुबुंफोरनो हाजोआरि मर्यादा होनायनि थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEC आ रिकमेन्डेसन खालामो आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम आरो टाइम टु टाइम AGP नि जि मोनसे सरकार दंमोन बे AGP नि सरकाराबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि ST नि जि डिमान्ड आरो बिथांमोननो जे ST हिलनि मर्यादा होनांगौ बेखौबो बिथांमोना समर्थन खालामदों आरो भारत सरकारनो रिकमेन्डेसन आरो प्रप'जालखौ दैथायहरदों दा रिसेन्टलि जों नुबाय जे 2003 नि एकर्डआव ST हिलनि दफाया दङ 2020 नि एकर्डआव ST हिलनि दफाया दङ जे हिलाव बर'फोरा हिलनि माने ट्राइबेलनि स्टेटासखौ मोननांगौ आरो कार्बि एकर्ड जि रिसेन्टलि जाबायमोन 7 आर्म्स रिभलिउसनारि प्रोभिजन बेयावबो बे खोथाया क्लियारलि मेनसन दङ जे प्लेन्सआव कार्बिफोरनो माने प्लेननि ट्राइबेल होनांगौ दा कार्बि सुबुंफोरनो प्लेननि ट्राइबेल होनायाव प्लेननि ट्राइबेलफोरा कुनु डिमट गैया जोङो स्पष्ट नीतिजों अल आसाम ट्राइबेल संघ आरो 19टा ट्राइबेलनि प्लेन्सनि जि अर्गानाइजेशनफोर दङ जोङो बेयाव माने पजिटिभलि बिथांमोनखौ मदद होगोन आरो जानांगौनि थाखाय जों सरकारखौ दाबि दैखांगोन नाथाय ST हिल मर्यादा कार्बि आंलंआव मोननांगौनि थाखाय खोब टेकफुली बै समनि आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा कसियासलि आरो सिनसियारलि जोङो आगान सुरनो गोनां जादों कारना जाबाय बेयावनो माखासे आफादफोरा बेखौ लुबैजाया दिनै प्लेन्सआव कार्बिफोरा प्लेननि ट्राइबेल मोननांगौ हिलाव बर'फोरा हिलनि ट्राइबेल मोननांगौ भाइस भार्सा मोनसे मेकानिजम तैयार खालामनाय जादों आरो बे मेकानिजमनि आधाराव होम डिपार्टमेन्टआ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनो बर'आ ST हिलनि मर्यादा मोननांगौनि थाखाय गासै माने जिखिनि प्रसेसखौ कमप्लिट खालामनानै ट्राइबेल माने एफेयार्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनानै दोनदों थेवबो दिनै पार्लियामेन्टआव बे बिलआ फैनांगौमोन फिसा फिसा ट्राइबेलफोरखौ अल ओभार इन्डियायाव प्राय 15टासो साब ट्राइबखौ खालामनाय जाबाय बर'आ अलरेडि जोङो माने अल ओभार इन्डिया जों ट्राइबेल आसामाव जोङो प्लेन्स ट्राइब दा हिल ट्राइबनि मर्यादाखौल' बेयाव सोफादेरनांगौ आरो बे खालामनायाव जोंहा जेबो माने रावनिबो उसुबिदा जाया किन्तु बेखौनो बावैसो मोनसे जोङो थासारि नुबाय जे जोंनि आथिखालाव जाय कार्बि आंलंआव जि सरकार दं आं मुंखौ लानो सानाखै भेरि माच सेन्सिटिभ इस्यु बे सरकारा बेखौ बे रिकमेन्डेसनखौ 1991 नि रिकमेन्डेसनखौ बेखौ नाल एन्ड भइड खालामनानै बेखौ उइथड्र खालामनायनि रिजोल्युसन बिथांमोना लादों आरो लानायनि उनाव गुबुन गुबुन आफादफ्रा बेखौ डिमान्ड होदों होननानै बिथांमोना लादों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' जों गासैनिबो रायलायनाय आरो इनिसिएटिभआव आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै नैबे जे रिजोल्युसन बिथांमोना लादोंमोन उइथड्र खालामनानै बेखौ बादा होनायनि जे रिजोल्युसन बेखौ जोङो उनाव राताराति हरनि गेजेरावनो दैखांहोफिननो हानाय बा बेखौ माने बे डिसिसनखौ उइथड्र खालामफिननायनि मोनसे फिन डिसिसन बिथांमोना लाफिननो गोनां जादों दा बेखायनो कार्बि सुबुंफोरजों बर' सुबुङा जेबो सुथुर गैया किन्तु बिथांमोननियाव मालाबा बेबायदि थासारि जायो बेबायदि सानो जे कार्बिनि अधिकारखौ बर'फोरा दखल खालामगोन नामा किन्तु व्हेरेस दिनै बर' बड'लेण्डआव जेरैबायदि जोंनि माने ट्राइबेलनि जे मर्यादा आरो अधिकार बेयाव दिनै जेरैबायदि एनक्रचमेन्ट जादों बेयाव गुबुन गुबुन जेरै थासारि सोमजिदों बयबो सानो जे जों अधिकार मोनाखै जों अधिकारनिफ्राय बन्चित जादों आरो दिनै बर' सुबुंफ्राबो ट्राइबेल जानानैबो दिनैबो जोङो बबेबा सेक्टराव दाबो जों फिल जायो जों बहाबा बन्चित जादों नामा बहाबा जोङो अधिकारनिफ्राय जोङो मोनाखै नामा आरो बेफोरखौ लानानै जोङो माखासे प्लेनिं परिकल्पना खालामनानै जों आवगायलाङो दा कार्बि सुबुंफोरा दिनै बेयाव बिहारि बिथांमोननि जे मोनसे एनक्रचमेन्ट लेन्डनि इस्यु दिनै मोनसे कनफ्लिक्ट जों नुजादों गुबुन गुबुन कमिउनिटिजों कनफ्लिक्ट नुजानायखौ जोङो नुनो मोन्दों किन्तु बिथांमोना बर'आ जिहेतु ट्राइबेल कार्बियाबो जिहेतु ट्राइबेल
आरो बे बिथिङाव बर'खौ बिथांमोना मालाबाबो सुथुरनानै साननाङामोन किन्तु बिथांमोननियावबो माखासे फेक्टर्सफोर दङ माखासे एजेन्सिसफोर दङ जायफोरा बर'फोरखौ लानानै जेब्लाबो बिथांमोना सानो जे बर'आ जुदि एडभान्स जायोब्ला बिथांमोननि अधिकारा खर्ब जागोन नामा आरो बे खोथाखौ लानानै कार्बि आंलंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम ब्रह्मं बिथांमोना जोङो स्पष्ट बादि खोथा जोङो बुंदों जे बर'आ कार्बि आंलंआव जोङो नोंथांमोननि थाखाय जों फेक्टर नङा नोंथांमोननि थाखाय जों इस्यु नङा आरो कार्बि स्टुडेन्ट एसोसिएशन जिखिनि दङ जोंनि CC2आ कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामाव जायफोर दङ आरो जायफोरा प्लेनाव ट्राइबेल नागिरनानै KSA आफादा दिनै हाबा मावबाय थादों बिथांमोनाबो जोंजों मददआव दं जे हाजोनि मर्यादा बर'फोरा मोननांगौ हायेननि मर्यादा कार्बिफोरा मोननांगौ दा रायलायनानै जों स्पष्ट खोथाखौ जोङो फोरमायसेयावबो दिनै आगस्तानि कामसा होननाय सासे सुबुङा माने मोनसे उल्था थासारि सृष्टि खालामनानै जाय हाया बर'निखा बेबो 1 बिगाल' हा आरो बे हाया बर' सुबुंनिनो आरो बे सुबुङा जाय कार्बि सुबुङा बे हाखौ सेनो फैदोंमोन बे सुबुङा गुबुन गुबुन एजेन्सिजों लोगो जानानै बेबायदि हा सेयै फाननायनि बिथांनि रेकर्ड दङ आरो बे खोथाखौ लानानै जेब्ला जोङो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै दिल्लीयाव जोङो मानगोनां स्टेट होम एफेयार्सनि मन्त्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमनो थांदोंमोन कार्बि आंलंनि जोंनि आथिखालनि चिफ आरो बिथांमोननि MLA आरो बिथांमोननि जि डिफुनि जि MP बिथांखौ लोगो हमनानै जों बे खोथाफोरखौ शेयार खालामदों आरो बे बेलायाव बिथांमोना उनाव बुजिनो हादों जे बे इस्युफोरखौ जों रिजल्भ खालामनांगोन बर' कार्बिजों जुदि गावस्रानानै डिभाइड जानानै जों थायोब्ला ट्राइबेलजों जों जुदि गोजान जानानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ मालाबा मोजां जानाय नङा बेखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो जोङो बेखौ बिथांमोननि फिलिंसखौ होदों आरो बे बिथिङाव जनिं टिकाटाराबो पजिटिभ मोनसे खोथा बुंदों जे बिथाङा माने सिनियर मोस्ट IAS अफिसारमोन दा रिटायार जाबाय जे बर' आरो कार्बि जे ट्राइबेला जे इउनाइटेडलि थानांगोन आरो बेयाव बर'फोरा दिनै फरेस्ट राइट एक्टनि आधाराव हा मोननांगौ बेयाव जि हा हुनि जि जेंना दङ थासारि दङ बे सुस्रांजानांगौ बे गासै खोथाफोरखौ जोङो कार्बि काउन्सिलनि मानगोनां चिफ बिथांनो जोङो मोजाङै रोखायै फोरमायदों दा बेखायनो बेफोर इस्युफोरा खोब कसियासलि आरो सिनसियारलि थांनो गोनां आरो बेखायनो गोबां ससियेल मिडियायाव गोबाङा डिसकास खालायो दिनै बयबो गावबा गाव एंगलजों स्टाडि खालामो एसेसमेन्ट खालामो आरो रियेल फेक्ट रियेल खोथाखौ मिथियालासिनो गोबां समाव गोबां माखासे नेगेटिभ खोथाफोरखौ बा जेफोर रियेलिटिनि आधाराव नङा बे खोथाफोरखौसो गोबां बांसावनानै दिनै जोंनि गौथुमफोरखौ आफादफोरखौ गोबाङा माने सोंखारनायखौ जों नुनो मोनो किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा सिङाव थानानै जेरैबायदि जोङो गेब्लेनायनि गेजेरजोंब्लाबो जों गावनि सिनस्रियाव गसंथानानै बेफोर जेंनाफोरखौ जाहाथे बर' आइ आफाया कुनु कारनाव कुनु जायगायाव सार्भाइभेलनि क्राइसिस जाया बिनि थाखाय जों जेब्लाबो नोजोर होबोदों आरो हाबा मावबोदों दा बेखायनो कार्बि आंलंनि बर' फिसाफोरनि जि मोनसे मर्यादा बिथांमोननि जि लं जि बार्निं इस्यु आरो बे मोनसे थांना थानायनि मोनसे लाइफलाइन आरो बे मर्यादाखौ मोनाब्ला जों गासै सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव इमप्लयमेन्ट बिथिङाव जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक बिथिङाव जोङो माने दिनै बन्सित जागासिनो दं आरो बेखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिसपुराव थानाय बर' दैदेनगिरिफोर दिल्लीयाव थानाय बर' दैदेनगिरिफोर BTR काउन्सिलाव थानाय बर' दैदेनगिरिफोरजों जों टाइम टु टाइम जों सावरायदों जे कार्बि आंलंनि जेंना जेंसिखौ जोङो वान्स फर अल जुदि खेबसे जोङो सुस्रांनानै होनो हायोब्ला बर' हारिया जोङो 1 घन्टाबाबो कार्बि आंलंनि जेंना माने सुस्रांजानायनि उनाव जोङो मोजाङै उन्दुलांनो हागोन आं बेखौ जेब्लाबो सानो आरो बे जोंनि मोनसे गिदिर मोनसे थांखि आरो सिमां एसे सिमांखौ लानानै बड'फाया बै समावनो रेस्ट खालामदोंमोन बड'लेण्ड आलादा रायजोनि समाव आरो बेनि उननि समाव बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो बेखौ रेस्ट खालामनांगोन बे मोनसे बिथिं गुबुन मोनसेया जाहैबाय जे राभा आसाम अट'नमास काउन्सिलाव आथिखालाव बर' फिसाफ्रा गोबां रायजो जानानै दं बे काउन्सिलनि सिंनि आधा माने गामियानो बर'फोरजों बुंफबनानै थानाय आरो बड'लेण्डआवबो बिटिआरआवबो राभा सुबुंफोरा दङ बर' राभा डिमासा कार्बिनि सोमोन्दोआ जथेस्थ खाथि आरो बेखायनो जों जेरावखि थाया मानो
ट्राइबेला ट्राइबेलनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों गोरोबलायनानै थानायखौ जों लुबैयो। दा दिनैनि समाव बड'लेण्डआव थानाय राभा सुबुंफोरनो जास्टिस आरो न्याय बिथांमोननि अधिकारनि खोथाखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनानै हाबा मावगासिनो दं, हाबा मावलांदों आरो जों इउनाइटेडलि ट्राइबेल हिसाबै जोङो बेयाव माने खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोननि फरायसा आफाद जोंनि फरायसा आफादजों जों ज' खामानि मावगासिनो दं। दा राभा हासं अट'नमास काउन्सिलाव गवालपारा दुब्लिनिफ्राय लानानै बक' साउथ कामरुपनिफ्राय लानानै जिखिनि बर' ओनसोल बर' सुबुंफोर दङ, राभा माने हारिनि सुबुंफोरजों जों संसार जानाय जोंनि जिउ खुंनायाव जों गोरोबलायनानै दङ। नाथाय बे इस्युफोरानो जोंखौ मालाबा जोंनि गेजेराव माने कनफ्लिक्ट, मालाबा डिबेट डिस्कासनाव कनफ्लिक्ट, मालाबा जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजफोरखौ लानानै जोंनियाव बे खोथाफोरा कुइसनफ्रा फैयो। दा बेखायनो रिसेन्टलि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वाइल्डफायर अट'नमास काउन्सिल दिनै जों इन्टारिम काउन्सिल दाबाय, बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ। थांनाय 2020 सननि जोबनाय पार्टिं आरो 2021आव इन्टारिम काउन्सिल दानायनिफ्रायनो गासै 36टा समस्तिखौ लानानै गामि नटिफिकेसननि खामानिखौ बर' कसारि काउन्सिलनि बिथांनि काउन्सिलनि चिफ डेपुटिसिनिफ्राय लानानै गासै इएमफोरा हाबा मावदों, एबसुआ हाबा मावदों, इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसना हाबा मावदों। दा बेखौ मोगथाङाव जोङो समस्ति दानानै नटिफिकेसन खालामनो हायोब्लासो बर' कसारि बे जे अट'नमास काउन्सिलनि पूर्णांग अट'नमास स्टेटासा मोनसे लिगेल आरो मोनसे इलेक्टेड काउन्सिलखौ जों मोननो हागोन। दा बेखायनो जोंनि हाबा मावनाया कन्टिनिउस सोलिगासिनो। नाथाय फिसा माखासे खोथाखौ लानानै दिनै राभा हासंखौ लानानै राभा दल संगठनफ्रा बिथांमोनाबो जातीयताबादी माने लामाजों फैनाय जातीयताबादीखौ आधार खालामनानै बिथांमोनाबो हाबा मावदों। गोबां माखासे समाव सोमावसारनाय जादों, जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदोंमोन। दा बर' फिसाफोरनि साननाय आरो लुबैनाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलाव जों बयबो थानो मोननांगौ आरो बेखायनो आसामाव थानाय माने 6 सिडुलनि बायजोआव गासैबो बर' फिसाफ्रा सेटेलाइट काउन्सिलाव थानो मोननांगौ। बे बयनिबो एकमत एक सिन्ता आरो बे स्पिरिटखौनो लानानै जोङो आसाम सरकार भारत सरकारजों जों खामानि मावगासिनो दङ जे गासै बर' ओनसोल बर' गामिफोरखौ आसाम सरकारा नटिफाइ खालामनायनि गेजेरजों बे काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा होनांगौ। नाथाय गुबुन फारसेथिं राभा आफाद, राभा दल संगठन आरो राभा हासं जि जोंहा काउन्सिल दङ, बिनि चिफनिफ्राय लानानै बे काउन्सिलनि जेसेबां दङ बे बिथांमोना 6 सिडुल दाबि खालामनानै सोमावसारबोदों आरो 6 सिडुल आन्दोलनजों बिथांमोना भारत सरकारनियाव दाबिदों, आसाम सरकारनियाव दाबिदों आरो राभा हासं अट'नमास काउन्सिलनि माखासे सेन्सिटिभ माने सारिखिमा बे सोरगिदिंखौ नायनानै बेयाव जिहेतु इलिगेल इनफिल्ट्रेशन जादों, बे जिहेतु मानकासार बांलादेश धुबुरीनि नियारेस्ट आरो वेस्ट गवालपारा साउथ गवालपारा जदिव बेयाव गार' हिल दङ तथापि होमब्लाबो बेयाव बे दिगा जथेस्थ भालनारेबल आरो बिनि लेन्ड प्रटेक्शन, बेयाव थानाय ट्राइबेलफोरनि आइडेन्टिटी राभा बर' गार' बे गासैनिबो आइडेन्टिटीखौ लानानै दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो सानाखै नङा सानदों जे बेखौ बे ओनसोलखौ बोरै प्रटेक्शन खालामनो हायो। दा बेखायनो बिथांमोना दाबिनाय बायदि आसाम सरकारा रिकमेन्डेशन हरदों भारत सरकारनिसिम जे बे ओनसोलखौ 6 सिडुल हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ बा भारत सरकारा 6 सिडुलनि मर्यादा होनांगौ। किन्तु भारत सरकारा माब्ला बेखौ 6 सिडुलनि मर्यादा होगोन, माला बिनि स्टेटासखौ होगोन बा दानानै होगोन, बे आल्टिमेटलि भारत सरकारनिसो मेटार बा भारतनि जि बिथांमोननि होम डिपार्टमेन्ट दङ बे बिथांमोननि आल्टिमेट माने सिद्धांत हिसाबैसो बेयो जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ लानानै दिनै नैबे जि सलुसन बर' कसारि वाइल्डफायर अट'नमास काउन्सिलनि बे लेभेलाव भिलेज नटिफिकेशननि सलुसना जथेस्थ दिनै लेंदि जानानै थाबाय आरो बिनि समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों आरो गिबि मन्थ्रिखौ जों खावलायनायाव मोननै खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों जे बर' कसारि काउन्सिलाव बर' सुबुंफ्रा थानो लुबैयो आरो बिनि थाखाय बिनि मर्यादाखौ होनांगौ आरो राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जि दाबिदों बेयावबो जोङो बादा होआखै,
किन्तु सिक्स शिड्यूला माला जागोन दिनैनो जों बुंनो हाया आरो जेब्लासिम सिक्स शिड्यूल जाया बर' सुबुंफोरा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानो मोननांगौ आरो जेब्ला राभा हासंखौ सिक्स शिड्यूल खालामनाय जागोन सिक्स शिड्यूल माने ट्राइबेलनि काउन्सिल बेयाव ट्राइबेला इकुवेल राइट्स इकुवेल मर्यादा मोनगोन जाहाथे बेयाव राभा बर' बयनिबो माने जि मर्यादा बिनि अधिकारा जाहाथे इकुवेल थायो बे खोथाखौ जोङो नोजोर बोनानै आसाम सरकारजों जों सावरायदों आरो बे खोथाखौ आङो रोखायै बुंगोन बड'लेण्डआव बिटिआरआव बर'फोरा बिग ब्रादार आरो गासैखौबो लानानै जोङो जयै थांनांगोन आरो बड'लेण्डनि बिटिआरनि सार्थनि थाखाय हाबा मावनांगोन बर' कसारि काउन्सिला एक्सक्लुसिभलि बर'फोरनि थाखाय आरो बेयाव बर'आनो बेयाव किं मेकार बेयाव गुबुन हारिनि कुनु खोथायानो फैया कारण बर' गामिखौ लानानैसो काउन्सिलखौ सेटेलाइट दानाय जादों राभा हासं अट'नमास काउन्सिलाव राभाफोरा बिग ब्रादारनि रलखौ प्ले खालामनांगोन आरो बेखायनो जों आरसुजों टाइम टु टाइम जों रायलायबाय थादों जे नोंथांमोना बर' गार' गासैखौबो लानानै बयनोबो इकुवेल राइट्स इकुवेल प्रिभिलेज होनायनि गेजेरजों जुदि अनलायलायनायनि गेजेरजों बिश्वासनि गेजेरजों जातीयताबादनि आधारखौ लानानै जोंनि राव थुनलाइ जोंनि संबिधानिक आरो राजनीतिक अधिकारखौ जों जुदि इकुवेलि लांनो हायोब्ला बेयाव कुनु डिबेट आरो बेयाव कुनु माने कनफ्लिक्ट फैनायनि खोथा गैया कार्बि आंलंआवबो सेम बेयाव कार्बिफोरा बिग ब्रादार आरो बेयाव थानाय आदार जिखिनि ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरखौ बर' थाबाय बेयाव गुबुन गुबुन दिनै दङ बिथांमोनखौ लानानै जयै बिथांमोना बिग ब्रादारनि रलखौ लानानै थांनांगोन दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आसा खालामदों जे कार्बि आंलं आरो राभा हासंनि जि क्रुसियेल जि मोनसे थासारि बेखौ जोङो गोख्रैनो समाधान खालामनो हागोन आरो दिनै आं बे मोननै इस्युखौ बुंनाया जिखिनिखौ बुंनो हायो आङो बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायबाय कारण बे दिगखौ लानानै जों सिरियासलि खामानि मावदों गोबांनियाव बे खोथाखौ जोङो अपेनलि बुंनो हाया आरो माखासे बुंनो हायै माखासे खोथाफोर दङ जे खोथाफोरा कनफिडेन्सियेल आरो बेखौ जोङो सरकारजों जिहेतु जों खोब टेक्टिकेलि सरकारखौ जों प्रेसार बिल्डिं खालामनानै जोंनि जेंना जोंनि अधिकार आरो आसामाव थानाय गासै बर' आइ आफानि आइडेन्टिटि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि अधिकारनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन आरो बे बिथिङाव जोङो गासैखौबो बिश्वास आरो माने जातीयताबादनि आधाराव जोङो लामा हान्थिलांनायखौनो दिनैनि टाइमनि राइट डिसिसन होननानै जोङो जेब्लायबो सानो गोजोन्थों खुलुमबाय